Ayah, nilai ke nilai punya. Tunggu deh. Nilai, tali kan. Mau berjalan. Oh, di kita apa ya? Di luar itu. Tubuhnya ni itu. Kurang dalam sisi. Sejauh sisi. Iya, dulu sudah nyaman gini. Terus ada apa ini? Dengar tarik sini. Nilai. Nilainya berapa cuma? Ada bukan dalena. Narkat lama kan? Orang nilai apa itu? Ini apa gue? Pernah ya? Ya kan udah usah kendali, kan lu yang angkat pas menteri bajunya ini. Kian kali. Di sini kian sekali. Oh, kian sekali ni. Kasih kian di ini kali ni itu ke sini. जानो हाथों गियाना जोंनि गेजेराव अरायबो थाथों खाथिथों बेखौ होननानै जोङो बोसोरफ्रामबो आरज गाबो बे आरज गाबनायजों लोगोसेनो जोङो दिनै बे गियान लैथोआव गियान लैथो सानखौ फालिनाय जाबाय होननानै जोङो गियान लैथो बिजाब फरायनायनि सिगां जोङो गियान लैथो आरज मेथाइखौ जोङो आरज गाबगोन दै बेनिफ्राय बे आरज मेथाइ गाबनायाव जोङो साफ्रोमबो गोसो होनानै गोसोखौ गोथार खालामनानै गाबनांगौ बेनिफ्राय बे गाबनायखौ नोंसोरनो गुदि हमनो नांगोन दे जोङो आरजखौ मानो गाबनो नागिरदों जोङो जाय सोलोंसालियाव जोङो गियाननि थाखाय फरायगासिनो दं सोलोंगासिनो दं बे सोलोंनाय गियानखौ मोजाङै मोननो हाथों बेजों लोगोसे दिनैनि बे गियान लैथो सान फालिनायजों लोगोसेनो बेयाव गायसनजानाय फसंथाना अरायनि थाखाय गोजौ लामाजों दावखोलांनो हाथों बेखौ जोङो हास्थायनानै फालिनाय जायो आरो थिग बेबायदिनो बे फालिनायजों लोगोसेनो बे फालिनायाव जों गासैनिबो गोसोनि गुन गियान गांहाबनाय नागिरनाय बेफोरो जाफुंसारनो हाथों बेखौ जों हास्थायनानै गियान लैथो सानखौ फालिनाय जायो फालिनायजों लोगोसे गुबुनाबो बेयाव फैनानै गोरों जानो हाथों गुन गियान मोनथों बेखौ जोङो दिनैनि सानाव बेखौ जोङो आरज गाबबाय आरो बे आरज गाबनायनि सिगांनो जोङो जि बाथ्राफोर बुंबाय बे बाथ्राखौ गोसोआव लानानैनो दिनै जोङो इसोरखौ मोननो थाखाय इसोरनियाव आरज गाबनो थाखाय जाय आरजखौ जों सौहैहोनांगौ गोजौसिम बेखौ जों हारसिङै सौहैहोनो हायाबा जों लामा लानो नांगौ सोरनि हेफाजाबै जों सौहैगोन बे लामाया साफा गुरुनि गेजेरजों बे गुरुआ जोंनि आरज गाबनायखौ अराय गोजौ सौहैहोथों बे सौहैनाय आरजनिफ्राय जोंखौ गोजौनिया मिथिनानै जोंनि आरज गाबनायखौ जाफुंहोथों बेनि थाखायनो जोङो गुरु सिबिनाय आरज मेथाइखौ जों गाबग्रोनानैसो इसोर सिबिनाय दिनैनि सानाव खालामगोन दै दा आरजखौ गाबदो दे हे गुरुआ दे ओंथिगोन नै बेवहाय दे ओइला लानोबासो गाबदो दे लाना गाब दे गाब दे आं लाना दे हे गुरु होननानै दे दिनैनि सानाव मिनिनाय सिलायनाय एदावलायनाय जाय मानसिया खालामो बियो गोसोखौ गोथार खालामनो हायाबा जेसेबांखि सोलोंनो नाजाया मानो बियो गोसोआव हाबाबाथाय मा जाया जाफुंसार जानो हाया दे लादो हे गुरु जाबाय दा जोङो जोंनि गोसोनि गांहाबनाय गियान लानो लुबैनाय सोलोंनो लुबैनायखौ आरज गाबनायनि गेजेरजों
जोङो गुरुनि गेजेरजों गोजौनिसिम सौहैहोनो नागिरदों ओंखायनो गुरुखौ आर'ज गाबबाय गुरुखौ जोङो खोनासंहोबाय बेनि उनाव जोङो आरोबाव आर'ज गाबनोसै बे आर'जआ गोजौनि बिगोमानि थाखाय गोजौनि बिगोमा आं सोरखौ बुंदों दिनै नोंसोर मिथिगौ गोजौनि बिगोमाया बेनो दे बेनिफ्राय बिनि थाखायनो जों आर'ज गाबगोन दे गाबदो दे आर'ज होननाया ओमफ्राय आर'ज गाबोबाथाय गोलाव लासै गोलावै गाबनो नाजा ओमफ्राय गोसोखौ गोथार खालामना गाबनो नांगौ दे गारांबो दे गोलावै दे आर'ज समानै दे माबायाखैबा थोआखैबाथाय बिबानो जाबाय गियान लैथो थुनलाइ बिजाबखौ बोसोरफ्रामबो फरायनाय बायदि जों फरायनोसै दे ज'दो मोजाङै ज' खोनासं दे दोनांगौमोन एसे हमना दान खोनासं बयबो दिनैनि गियान लैथोआव दे गियान लैथो सान फालिनायाव जोङो गियान लैथो बिजाब फरायनो नागिरदों गियान लैथो थुनलाइ बिजाबाव मा दं बेखौ जों एसे गियान लैथो थुनलाइ गियान लैथो थुनलाइ गियान लैथोआव गियान फोरोंनाय जायो गियान लैथो थुनलाइ दं बेयाव गियाननि बाथ्रा होनाय दं मिथिबाय बेनिफ्राय बे गियान लैथो थुनलाइखौ मान होनांगौ होनबासो बिमा बिफाया गोजोनो गावनि बिमा बिफाखौ गोजोन होनो हानाया सासे मोजां सुबुंनि मोजां मावनाय हाबा फै जों बेबादिनो बिमा बिफाखौ गोजोन होनो जोथोन लानो नाजानि आरो आखाइ खबज'यै खुलुमनायजों सिबिनाय दिन्थिनि खुलुमबाय आफा खुलुमबाय आइ नैबेयाव फरायनायजों लोगोसेनो बिमा बिफाखौ सिबिनो लुबैनाय गोसोआ साफ्रोमबो जों मानसिनाव थानो नांगौ मिथिबाय होनबासो न'खरखौ गोजोनै लाखिनो हायो मानसि हिसाबै मानसिया थांनानै थानो हायो ओंखायनो बेखिनिखौ बयबो गोसोआव लाखि ओमफ्राय मानसिया गोथार गोजोनै बयबो थानो लुबैयो नङा होमबा ओंखायनो गोथार गोजोन माखौ बुङो बेखौ मिथिनाया मोजां खोनासं गोथार गोजोन बिबार बारियाव गावलां गावथां बारनानै थानाय बिबारखौ नायनो मोजां जोबोर मोजां मोनो मानोना बिबारफ्रा गोथार गोजोन बिबारफ्रा गोथार गोजोनखायनो फुजिनायाव जोबोर गोनां गोथार गोजोनखौ बयबो मोजां मोनो गोथारथियावसो थार समायनाया थायो बेनिखायनो जों गोथार गोजोनै थांना थानो गोसो मोदोम बिबुंथि आरो खामानि बे मोनथाम बिथिङाव जों जेब्लाबो गोथों गोसो होनांगौ जों गोथार गोजोन जानो मा खालामनांगौ गाज्रि बाथ्रा साननाङा जेब्लाबो गाज्रि बाथ्रा साननाङा मिथिबाय ओंखायनो गाज्रि बाथ्रा बुंनाङा गाज्रि बाथ्रा खोनासंनाङा गाज्रि बेसाद नायनाङा गाज्रि खामानि मावनाङा आं दा मा बुंदों जोङो मोजां मानसि जानांगौबा गोथार गोजोनै सासे मानसिया थानांगौबा मा हुदा खालामनांगौ बेखौ बुंदों ओंखायनो बेफोर बाथ्रा बुंनायखौ गोसोआव लाखिनानै जों जेब्ला सोलिनो हायो अब्लानो मानसि हिसाबै थांनानै थानो हायो बेनिफ्राय गोसोआव लाखि होननानै बुंनायखौथ' आं दहायनो होनबाय नङा होमबा माखासे मानसिया गाज्रि होनदों बेखौबो जों गारनो नांगोन ओमफ्राय मानसिया गोजोनै गोथारै थानोबा गोग्गो सोलेरैबो थानो नांगौ आं नै देग्लाय फरायनानै दोननोसै दे नै एबार जोबथा दे मानसिया गोथार गोजोनै थांनानै थानांगौब्ला गुन गियानजों लोगोसेनो मानसिया गोग्गो सोलेरैबो थांना थानो हागौ आरो बे गोग्गो गोलेर सोलेरा जेब्ला जाय मानसियाव थायो बेसो मिनि खुसिनै गोजोनै रायजो जानो हायो ओंखायनो गोग्गो सोलेरा मा बेखौ जों मिथिनांबाय गोग्गो सोलेर नोंनि एबा आंनि मोदोम सोलेराव बेराम एबा बियाद गैयि हालोदखौनो गोग्गो सोलेर बुंनाय जायो गोग्गो सोलेरानो गासिबो गोजोननि गुदि मोदोम सोलेरा गोग्गोयै थायाब्ला गोसोआवबो गोजोननाय थाया गोसोनि गोजोननायासो थार गुबै गोजोननाय गोसोनि गोजोननायखौ मोननो थाखायनो जों जेब्लाबो जोंनि मोदोम सोलेरखौ गोग्गोयै लाखिनो राहा लानांगौ गोग्गो मोदोम सोलेर लाखिनो थाखाय लानांगौ राहाफोरा जाबाय गोग्गो दै लोंनाय सरनाय गोग्गो बार लानाय आरो गोथार आदार जानाय साखोन सिखोनै थानाय
समबादि उन्दुनाय आरो सिखारनाय जखानि जानाय समबादि ब्याम खालामनाय आरो बायदि गेलेनाय फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव थानाय आरो बारदेरग्रा एबा सन्देरग्रा बेरामनिफ्राय गोजानाव थानाय गोरोबथाव जायगायाव थानाय आसुगुर हाथाय खानाय मोखां आथिं आखाइ जेब्लाबो साखोन सिखोनै लाखिनांगौ गाज्रि सि जोम बायनाङा बाहायनाङा जेराव मेरावनो जायखिजाया मुवा बेसाद बायना जानाङा खर'आव थाव फोननांगौ आदार बाराद्राय जानाङा जानाय मुवा बेसादफोरखौ मोजाङै अरग्लिना जानांगौ जाग्रा मुवा बेसादफोरखौ जेब्लाबो मोजाङै खोबथेना दोननांगौ मोनानि उन्दुनायखौ मोजाङै उन्दुलांनांगौ बेराम आरो बायदि सन्देर बेरामनिफ्राय रैखा मोननो थाखाय जेराव मेरावनो खिनो हासुनो नाङा न'नि खाथि खालायाव जें जाबोर गारनाङा आदार जानायनि सिगां साबोनजों मोजाङै आखाइ खुगा सुनांगौ मिथिबाय बेखिनिखौ खालामबानो सासे मानसिया गोजोनै गोथार गोसोयै थांनानै थानो हायो बेनिफ्राय बेमारनिफ्राय गोजान जाना थानो हायो मिथिबाय दा ओंखायनो बेखिनिखौ जोङो जेब्लाबो फालिगोन मावनो हागोन होननानै जोङो गोसोआव दाद लानो नांगौ मिथिबाय ओमफ्राय फालिनो नाजानांगौ होनब्लानो जोङो सासे मानसिया गियानखौ मानसि हिसाबै आरजिनायजों लोगोसेनो गोग्गो गोथार गोसोयै थांना थानो हायो आरो जाय मानसिया गोग्गो गोथार गोसोयै थांना थानो हायो बेनो गोजोन जिउखौ मोननो हायो बयबो जों गोग्गो जिउखौ मोननो हायो ना हायो माबोरै हायो नैबेफोराव जों जे दहाय बुंलांबाय बाथ्राफोर बेफोरखौ गासैबो फालिनायनि गेजेरजोंसो दे ओंखायनो फालि नाजादै ओमफ्राय दा फोजोबनोसै समाव जोङो गुरुखौ आरोबाव खेबसे सिबिनायजों जोङो आरज गाबनानै फोजोबनोसै नङा होमबा ओंखायनो नोंसोरनि आरज गाबनायाबो मोजाङै जानो नांगौ दे गोलाव गोलावै ओमफ्राय नोंसिना थुब थुब जायो दे गोलाव गोलावै दे फोजोबनोसै दे फोजोबनोसै समाव नामा जोङो दे मोजां दे खुलुमबाय जोंनाय खुलुमदो दे ओमफ्राय बारसे बेरलाना बयबो खुलुमदो दे इनिफ्राय दे र' उनसियां दे मोनसे बारसे गासिबो दे